बाजिगुथि बोसोरसालिया जथुमा बर' थुनलाइ आफादनि बे बाराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारिनि दावहारु फोथाराव खुंनाय जागोन जानुवारि दाननि 2020 मायथाइ 20, 21, 22 बे बोसोरसालिया जथुमायाव जों गासै बर' रायजो राजाफोरा हेफाजाब होनांगोन। बर' थुनलाइ आफादखौ लैहोर लैहोर फैनांगोन। रावबो जाथि धर्म पार्टी नायालासे जोङो बर' थुनलाइ आफादनि जा बोसोरसालिया जथुमा बेयाव बिथांमोनखौ लैहोर लैहोर नुजाहैनानै हेफाजाब खालामनांगोन। रिसेपसन कमिटिनि बिबानगिरि बिथांमोनखौ आं बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो जाय गामिनि मानसिफोरा खामानि मावनानै बे जा बोसोरसालिया जथुमा बेखौ जाफुंहोनो थांगासिनो दङ बिथांमोनखौबो आङो रोजा रोजा साबायखर जासिबाय। मोनसे कनफारेन्स जुदि खुंनो गोनां जायोब्ला बेयाव गोबां मानसिनि गोनांथि जायो, जोबोर खस्थ' जायो, सान हर मिथिया खामानि मावनो गोनां जायो। मास मोनसे मोननैनि सिगांनिफ्रायनो बेयाव खामानि मावनो गोनां जायो, जोबोर खस्थ'। बेनिखायनो जों बिथांमोनखौ लैहोर लैहोर थांनानै हेफाजाब होनांगोन। बे जाबाय जोंनि मोनफा मोनफा मावनो गोनां खामानि। बर' थुनलाइ आफाद जुदि नङामोनब्ला जों बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनो मोननाय नङामोन। बेनिखायनो आं गासै रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो नोंथांमोना जाहाथे 20, 21, 22 जानुवारियाव गासिबो लैहोर लैहोर थांनानै बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ। बिथांमोना जोबोर खस्थ' खालामगासिनो दङ। बिथांमोननि नाजानायावनो जोंनि बर' बिजों फरायसालिया जाफुंदोंमोन। बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ मदद खालामनांगोन। गाव हारिनि राव थुनलाइखौ फोथांना लाखिनो थाखाय बर' थुनलाइ आफादनि गोबां बिबानगिरिफोरा जिउ बावनो गोनां जादोंमोन। गावनि हारिनि सिनायथिनि थाखाय, गावनि बिजोंखौ फोथांनायनि थाखाय, गावनि बिजोंखौ जाफुंहोनायनि थाखाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोबां सुबुङानो मुंख्लं जानो गोनां जादोंमोन आरो गोबां सुबुङानो जेलाव थानो गोनां जादोंमोन। आर्मि पुलिसजों बुख्रुब जादोंमोन। बेफोरबायदि मोनसे हारिनि बिफा आफादखौ जोङो हेफाजाब होनाया जोंनि बर' मानसिनि दायित्व, गासैबो बर' सुबुंफोरनि दायित्व। जों जायखिजाया माबाजों जों हेल्प खालामनांगोन बर' थुनलाइ आफादखौ। सोरबाबा खामानि मावनानै, सोरबाबा मिटिङाव नुजाहैनानै, सोरबाबा अनसुंथाइ होनानै जों बे कनफारेन्सखौ जाफुंहोनायाव मदद खालामनांगोन। जों जुदि हारिनि बिफा आफादखौ जुदि अनाब्ला सोर अनगोन? जोंनि बर' हारियानो अननांगोन। बेनिखायनो आं गासै बर' रायजो राजाफोरखौ फिन गुरै खावलायबोयो बेफोरबायदि हारिनि बिफा मोनसे आफादखौ जोङो हेफाजाब होथारनांगोन। 20, 21, 22 जानुवारि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारियाव जागोन, दावहारु फोथाराव जागोन। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। जय बर' थुनलाइ आफाद।